खुलुमबाय इनसाइडेनि बर'आव आं मिथु बर'। हादोरसायाव फैगौ 30 अक्ट'बराव खुंजानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बिपिएफ दोलोआ 28 नं गसाइगाव बियाबनिफ्राय ध्रुब कुमार ब्रह्म नार्जारिनि मुंखौ फोसावबाय। बिपिएफ दोलोनिफ्राय बिजाथि महरै सायख'जानायनि उनाव ध्रुब कुमार ब्रह्म नार्जारिया गसाइगाव बियाबाव गावनि देरहानाया रोखा होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों ओरैबायदि बुङो। आङो व्यक्तिगत भाबै गिबियावनो जोंनि दोलोनि आफादगिरि मानव गिदिर हाग्रामा महिलारि देबखौ गोसो गोरबो सिंनिफ्राय हाजासे साबायखर बावो आरो बे समाव फैगौ जोंनि 28 नम्बर गसाइगावनि जे बाइ इलेक्शन उफ्रा जे जोंना माने मा होनो बेखौ बिसायख'थि जानो थांगासिनो दं। बेवहाय बिपिएफनि मावथिफोरनि आगोलनिफ्राय जे मावबोनाय बा गसाइगाव समस्थियाव दोलोनि हिसाबै थांनाय मोनब्रैबो टार्माव जोंनि थैनानै थांनाय मानगोनां माजेन्द्र नार्जारि बिथाङा देरहानो जे हादोंमोन बे देरहानो हानायानो जोंनि प्रमान। बिपिएफ हानजानि सायाव जे फोथायनाय बे फोथायनायखौ जों बुंनाय नङा, मोजां मोननाय बा बेवहाय गोबां गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठी बा बिजाथिफोरनि जे थाफुंथाय दं बे गासैबो जाथि जनगोष्ठीनि गेजेराव जोंहा जे मोनसे मोजां सोमोन्दो लानानै मावफुंबोनाय माने जे माने रायजोनि सायावहाय जों मावबोनाय जोंनि जे उदाहरन दं बे उदाहरननि थाखायनो निस्सय रायजोफ्रा जोंखौ मोननानै खेबब्रै देरहाहोदोंमोन। गतिके एबारबो गुबुन गुबुन जाथिफोरनि जेनाखि बेवहाय थामोनथाय दं बिथांमोननि गासिबो मददखौ लानानै एबारबो जोङो खौसेयैनो निस्सयै देरहानो हागोन बे जिनिसखौ आङो दाबि खालामनो हायो। नैबे समाव दा बेवहाय निस्सय दिनै जोंनि बे CWC मिटिंनि गेजेरजों नोंथांमोनहाबो मिथिनो मोन्दों बिजेपिजों इउपिपिएलजों एलायन्सआव हयथ' दं, खिन्थु बिपिएफजों आरो बिजेपिजोंबो जिहेतु एलायन्सखौ जाबाय, खालि फर्मेलि डिक्लेयार होनायल' बाखि दं होननानै जोंना दोलोनि आफादगिरि बिथाङा फोरमायथिदों। अब्ला बे समाव हयथ' जोंहा रायज्लायनाया दाबो दंबावो, आन्दोआव हयथ' माखासे बाथ्राफोर दं। निस्सय नैबे साननैसोनि गेजेराव बे बिथिङाव जों क्लियार जागोन। अदेबानि जिहेतु थांनाय समफ्रावबो इउपिपिएल हानजाया पिसिडिआर नाम लानानै जा इउपिपिएल नाम लानानै जा आगोलनिफ्रायनो बिसायख'थियाव बाहागो लादोंब्लाबो देरहाबोनो हाबोफेराखै, जों देरहाबाय थादों। एबारबो माबा खारनाव जुदि राजनितियाव जिहेतु गासैबो जिनिसा सम्भब, माबा खारनाव जुदि इउपिपिएल थायोब्लाबो जोंनि थाखाय जेबो उसुबिदा जानाय नङा, बेखौ आङो गोरायै बा गोख्रोङै दाबि खालामनो हायो। बर'आव देरहानाया बहाय दिनैनि थारिखआव थांनाय 2021नि जे जोंनि जेनेरेल इलेक्सन दंमोन बेवहाय 1,87,000 भटारफोरनि गेजेराव जों 70,000 मोनदों, 70,000नि एसे बारामोन। दा एबार हयथ' कंग्रेसबो थागोन, इउआइडिएफबो थानो हागौ, टिएमसिबो थागोन, माखासे भटफोर बांगोन, माखासे भटफ्रा गुगालांगोन। बिनि गेजेराव दिनैनि थारिखआवबो जिहेतु बेवहाय माखासे प्लास माइनास दं, जों माखासे भटफोरखौ मोनाखैमोन आगोलाव, बे भटआ जोंनाव फैफिनगोन। जेरैहाय बिजेपि आरो इउपिपिएलजों लोब्बा राजनिति गेलेनायनि बागै माखासे बाङालि भट, नेपालि भट, बिहारि भट एसेब्लाबो थांदोंमोन, राजबंसि भट एसेब्लाबो थांदोंमन। दा बिजेपिजों जानाय लोगो लोगो बे गासिबो भटआ जोंनाव फैफिनजोबगोन। अब्ला आगोलाव जेसेबां जों 70,000 71,000 मोनदों बिनि बांसिनसो जों मोनगोन, बेखौ आंहा फोथायनाय दं। 70,000निबो बारा मोनगोन, हयथ' 80,000निबो बारा जों मोनहैगोन। बे रोखोमैनो जों देरहासार जानो हागोन। बेबायदि खामानि हिसाबै खामानिखौ मावनो रायजो राजानि थाखाय बहाय मावनांगौआ जों दा आं जिहेतु बिपिएफ दोलोनि सत्रसायाव थानानै खामानि मावगासिनो दं। जोंनि दोलोनि जेनाखि नीति आदर्श बेखौ नोजोर बोनानै ओनसोलनि रायजो राजाया जाहाथे उपकृत जायो, जों जेरैहाय मोनब्रैबो टार्मखौ देरहाबोनो हादों, जोंनि माजेन्द्र नार्जारि बिथां एमएलए थानाय समावबो जोंबो दोलोआव दंफायोमोन, जों जे रोखोमै मावबोदों थिग बे रोखोमैनो बिसेसकरि 28 नम्बर समस्थियाव गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनिबो माखासे समस्याफोर दं। बे गासैबो समस्याफोरखौ लानानै अन्तत ओनसोलनि सान्थिनि थाखाय ओनसोलाव जेनेबा हा हुनि माखासे झामेलाफोर दं, बेफोर बिथिंखौ नोजोर बोनानै जोंनि गेजेरावहाय समन्वय मोनसे सृष्टि खालामनानै बा मोजां गोरोबलायनायनि गेजेरजों जोंनि समाजखौ लाखिनांगौनिबो बाथ्राफोर दं। बिनि बागै माखासे समस्या जेरैहाय संकस दैनि खुरखानाय दं, बेफोर निस्सय फैगोन लासैनो। आरो बाखि बेवहाय आगोलाव मावबोनाय माखासे अभिगतानि गेजेरजों बे खामानिखौबो आंनि मावनांगौनि बेलायाव थागोन। बेवहाय जाहाथे करापसन लेस जायो, बेवहाय जाहाथे जोंनि गेजेरावहाय
माने खामानि मावनायनि जे हुदा बे हुदाखौ जाहाथे दैखांनो हायो गोबां बिथिंफोर दं बेखौथ' आरो बहाय दिनैहाय रायलायनानै फोजोबनो हानाय नङा जेब्ला दायित्वखौ मोनगोन अब्ला रायजोनि थाखाय खामानि मावनांगौनि बेलायाव आंनि फारसे जेबो उसुबिदा थानाय नङा बा जेबो दिदाबद फैनाय नङा बे जिनिसखौ आङो फोरमायनो लुबैयो नैबे दा बेवहाय जोंनि जेनाखि एलायन्सनि माखासे कन्डिसन बे कन्डिसनफोरनि गेजेराव जोंना दिनैहाय CWC मिटिंनि गेजेरजों जेखौ फोरमायदों बेवहाय निस्सयकै जोंनि गोजौ थाखोनि जाय नेताफोर दं बिथांमोनहा माखासे स्ट्रेटेजिक माबा लादों बेवहाय आं गासिबो बुंनांगौ सम साना बा आंनि थाखाय बुंनाया बियो थिग जानाय नङा बेवहाय बे बागै सोंनायनि फिननायखौ निस्सय जोंनि गोजौ थाखोनि नेताफोरनिफ्राय माने नोंथांमोनहा लानो हागोन आरो जिहेतु मित्रजोता जिहेतु थायोब्ला नोंथांमोना जे UPPLआ बेवहाय केन्डिडेट होबाय नोंथांमोना जुदि बिजाथि होआब्ला बेवहाय नोंथांमोना दा बियो नैबे साननैसोनि गेजेराव स्पष्ट जागोन बेवहाय मा रोखोमनि मा दं बे जोंनि हाइकमान्डआ जे रोखोमनि जोंखौ इन्सट्राक्सन होगोन बे हिसाबै दोलोनि मावग्रा हिसाबै जोंबो बानसावनो गोनां जागोन माने जोंनि हाइकमान्डनि सायाव सोनारगोन आरो बे डिसिसना